Yo. Hey, Doshi. सोरमोनलाय नोंसोरो? Where are you, man? सोर नोंसोरलाय? आं फिसाजोखौ मानो नांगौ? Yo, बिहाव. Yo, बिखुनजो. आं नोंनि फिसाजोखौ लांनो फैदों. नोङो हरगोन ना हरा? सोर नोंसोरलाय? हाबा जायागारा जोंखौ बिहाव बिखुनजो लेंनो? गोसो थोलायनायावलाय माखौथो लाजिनोब्रा नोंलाय आंनो सानसेबाबो हखा नागागोन लांनो फैबायानो यो लाजिथाराबो आंनि फिसाजोखौ लांफैदों आं बेखौ बेसे गलाबबार बायदि अनसि खांबोदों आरो नों आंनि फिसाजोखौ लांफैदों आच्छा बै नों जंजिरनि फिसाला नङा होमबा So what if Zongzir is my father? You are my father-in-law. Hey Shorty, I'm waiting for you. गोख्रै थद' नोंलाय माखौथो नाहरबाय थाखो न' सिङाव गोख्रै हाबलां दाउज्रोमा Oi, मा होनदोंलै नों आंनि हिनजावखौ मा होनदों? Not cool man. बाबु मा गाननाय जोमनाय ड्रेसाखौ बिलाय Hip hop ब्रा hip hop. हिप हप ना ललिपप गोख्रै ओंखारलां नोंसोरो आं आंनि हिनजावखौसो लांनो फैदों यो लाजिथाराबो हिनजाव मालानिफ्राय हिनजाव जाखो नोंनि आंथ' दाबो फिसाजोखौ बिलाइ हराखै मालानिफ्राय हिनजाव जाखो गोख्रै ओंखारलांबालां ओंखारलाबाय खिन्थु लौथिया बिफाङाव गाखोनांसिगौ